बे समावनो आङो दा क'क्राझार मेन बाजार दुर्गाबारियाव हाबफैबाय आरोना लोगोफोर ओरैबायदि समायना थांना नायलांबाय थाबानो जाबाय भिडिअखौ हाजासे देखायलांनो सेस्था खालामसै हाबजेनबाय आरोना लोगोफोर खोलानिफ्राय मानसि लोगोफोर बाब अयथासार मानसि गोदोंगो गावजों गाव एरायबाबो एरायख'नो हानो नागिरलाया साजायदों गावजों गाव खालि सेलफि लानायल' आरोना लामायाव आरो बिराद मोजां साजायदों बेबो जाहैबाय दुर्गाबारि एकदम आसल मन्दिर बसायग्रा जायगा आरोना बिराद होंगो दोंगो फुजा होदों मानसिफोर गावजों गाव जायगाखौ मोनलायलायखाया फुजा होनाया थाबायगासिनो लामायाव होंगो दोंगो ओरै गिदिंलागासिनो आरोना आं लोगोफोर सिङाव हाबफैफिनबाय नै लामायाव बेरायनानै गावजों गाव सौदावलायनाय मानसि अयथासार होंगो दोंगोखा बेबो ओरै नाय बिथिंबो मानसि साथिं बिबार फानलाबायदों आरोना बिराद बरिया समायना दङ नै बिबारफोरा